दिनै मे दिबस, गासै मुलुगावनो गासै माने बुहुमाव मे दिबस फालिगासिनो दङ आरो श्रमिकफोरनि मोनसे दिन। बे सानावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ रुंसारि जालांदोंमोन आरो बे समनिफ्राय लानानै 1990 मायथाइयाव बिथाङा रुंसारि जादों। 91 मायथाइनिफ्राय जोङो बिथांनि बे थैनाय सानखौ जोंनि मोनसे माहारिनि मोनसे देरगानायनि मोनसे सान हिसाबैनो जों फालियो। मानो होननानै बुङोबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे मुंल' नङा, मोनसे बिसारधारा आरो दिनै बर' हारिखौ इयुनाव जौगाहोलांनांगौ, गेरेमसा हारि दानांगौनि बेलायाव बिथाङा जि लामा दिन्थिलांदों, जि गियान होलांदों, बे लामाजोंनो जों आवगायलांनांगोन। बेनि अनगायै जोंहा गुबुन राहा गैया। बिथाङा बुंदोंमोन मा, बर' हारिया मोनसे गेरेमसा आरो गोग्गोम हारि हिसाबै थांनानै थागोन, नाथाय जों मास्टार रेस एबा गिदिर हारि जानानै जोंनि खाथि खाला थानाय गुबुन गुबुन फिसा फिसा हारि हारिसाफोरखौबो जोङो अनलांगोन आरो बिथांमोनखौ जोङो जौगालांनायाव मदद होलांगोन। दा दिनै आसाम गभर्नमेन्टआ बिथांनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै सिक्रिथि होजेनबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव। आरो जों दा एलायन्सनि इउपिपिएलनि मोनसे गभर्नमेन्ट आरो जों लुबैयो मा, बिथाङा हादोर नाङैनो मोनसे गनायथि मोननांगौ। जेरै बिरसा मुन्दा बबेबा समाव बिथाङाबो ब्रिटिशफोरनि हेंथायै दावहा नांदोंमोन। गासै हादरनि गेजेराव बिथाङा हयथ'बा दैदेनबाय, लिडारशिपखौ होआखैमोन, खिन्थु बबेबा जायगायाव बिथाङाबो ब्रिटिशफोरनि एगेन्स्टआव दावहा नांदोंमोन। खिन्थु ब्रिटिशफोरनि एगेन्स्टआव दावहा नांनायखौनो गनायथि होनानै बिरसा मुन्दाखौ दिनै भारत सरकारा मोनसे बिकसित भारत संकल्प जात्रा जि मोनसे खालामदोंमोन, बिरसा मुन्दानि मुङैनो खालामदोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खालि बर'निल' नङा, गोदै गोग्लैसोनाय हारिफोरनि मोनसे थुलुंगानि मोनसे फुंखा। दा जेरैहाय झारखन्डआव थाङोबा, तेलेंगानायाव थाङोबा, उत्तराखन्डआव थाङोबा, त्रिपुरायाव थाङोबा एबा नर्थ इस्टनि गुबुन गुबुन स्टेटआव थाङोबा आरो आसामनि माखासे ट्राइबेलफोर आरो गोदोसोनाय हारिफोर बड'फानि जे सोमावसारनाय बेखौ मोनसे आदर्श हिसाबै मानिनानै बिथांमोनाबो सोमावसारबोदों। दिनैबो बिथांमोना मान होयो। इभेन माने नागपुर बा महाराष्ट्रफ्रावबो गोबां जायगायाव बिथांखौ मान होयो, दिल्लीयावबो होयो। बे हिसाबै बिथाङा सासे हादोरनिनो थुलुंगानि फुंखा गोग्लैसोनाय हारिफोरनि। दा नरेन्द्र मदिनि दैदेननायाव जे गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं, जों आं आसा खालामो, खालि खावलायनायल' नङा, आं मिजिंथियो दिनै नङा गाबोन बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ माहारिनि बा हादोरनिनो सासे दैदेनगिरि आरो गिदिर सुबुं होननानै गनायथि होगोन आरो बेनि गेजेरनाय आरो साननाय हनायफ्रा गोसारगोन। दिनै इउ एन ब्रह्म ट्रास्ट जों दादों आरो आं जेला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन, ट्रास्टखौ फरायसा आफादनिफ्राय दानाय जादों आरो बेनि गिबि चेयारमेना जा रेवरेवा नार्जिहारि बिथाङानोमोन। आरो बिथांनि दिननिफ्राय लानानै उनाव आं चेयारमेन जादों। बिथांनि मुङाव, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव जों दिनै एवार्ड होयो, सलजार अफ हिउमेनिटि एवार्ड। आरो दिनैसिम गोबांनो होनाय जाबाय। साब्रै साबासोआ बर' मानसि, गुबुनफ्रा गासिबो गुबुन भारतनि खना खनला थानाय महाराष्ट्रनिफ्राय लानानै लादाखसिम, अन्ध्र प्रदेशनिफ्राय लानानै दिल्ली, वेस्ट बेंगल, उड़िसा आरो नर्थ इस्टनि गासै स्टेटनिफ्राय दिनै गोबां मानसिनो जों एवार्ड होनायनि दारैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ मावनाय दांनायखौ मोनसे भारतनि बे मोनसे गोरों समाजनि गेजेराव जों फोसावनो हादों, जायनि थाखाय उपेन्द्र ब्रह्मखौ दिनैहाय बयबो गनायथि होनो गोनां जादों। आं मिजिंथियो दिनै नङा गाबोन मोनसे नेसनेल लेभेलनि रिकगनिसनखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनगोन आरो बिनि थाखाय जोङो खावलायो भारत सरकारखौ। नैबे जायगाखौ फोजौखांनायनि खामानिया सोलिगासिनो, माब्लासिम? बेवहाय दासिम स्टार्ट जाबाय। आङो वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि मिनिस्टार जानायनि उनाव मुख्य मन्त्रिया आंनो 5 कौटि थाखा होदों बेखौ डेभेलप खालामनो थाखाय। दा 5 कौटिनि कनस्ट्राकसन वार्क जाबाय थादों। बाहाय मेइनलि इन्टारनेल रड, ड्रेन आरो गेट आरो बेनिफ्राय जि जेराव फबनाय जादों बेखौ जों फोसाबनायनि आरो बै जि मोनसे पाब्लिक फांसननि थाखाय, प्रग्रामनि थाखाय जिखिनि डायास लुनाय जादों, नेक्स्ट पेजाव जोङो एम्फि थियेटार हयथ'बो बानायगोन। ओमफ्राय 2000 बा 2500नि जे मोनसे सफिस्टिकेटेड एम्फि थियेटार, बेहाय प्रग्रामबो खालामनो हागोन, कालसारबो खालामनो हागोन। थ' बिनि थाखाय आङो 5 कौटिखौथ' अलरेडि रिलिज खालामबाय आरो फैसाया आंनि आखायाव मजुद दं। चिफ मिनिस्टारा बुंदों 3 कौटि होबाव, 3 कौटिखौ नैबे इलेक्सननि उनाव होगोन आरो बिटिसिआ 2 कौटि होगोन। 10 कौटिनि प्रजेक्ट सोलिगासिनो दङ। आरो नै दा फार्स्ट फेजनि जि 5 कौटिनि प्रजेक्ट, बेथ' आरो गोख्रैनो जोबगोन 2024नि गेजेरावनो। खिन्थु बेथ' 10 कौटियानो जथेस्थ' नङा। मोनसे मालाबा साप'ज हमनानै लादो जे नरेन्द्र मदिया बेखौ मोनसे नेसनेल लेभेल रिकगनिसन होबाय, अथ'बा बाहायथ' 600 कौटिनि प्रजेक्ट सोलिनो हागौ। थ' दतमा आबा जोंनि क'क्राझाराव बियो मोनसे माने गोनांथार जायगा जागोन। दतमाया बेजोंनो डेभेलप जालांबाय थागोन, मोनसे मास्टार प्लेन दं बाहाय। बेनिखायनो जों जि हायो, जेसेबां सुबिदा फैदों, मावग्रोबाय थादों। गिबि मन्थ्रि। इलेकसन केम्पेइननि थाखाय फैगोन, बेहा मोनसे शेडिउल इलेकसन केम्पेइननि प्रग्राममोन, खिन्थु मोनसे कइन्सिडेन्स जाबाय, दिनै सिएमएबो, ओंखायनो फैनाय नामै बाहायनो हेलिपेडआव नामायगोन। जेला बिथाङा बे बिबार बावगोन आरो बिथाङा बेनो प्रथम नङा, सिगाङावबो बेयो फैनानै बाहाय बिबार बावफैखांबाय। दा बड'फाया बयनिबो मोनसे गनायथि मोननाय सासे दैदेनगिरि, खालि बर'फोरनिल' नङा। दिनै आसामाव गासिबो हारियानो बिथांखौ स्कुल कलेजफ्राव मानिनो हमदों। बे बिराद गिदिर बाथ्रा। जोंनि ट्राइबेल हारिनि खुनु नेता दैदेनगिरिखौ दिनै आसामाव भिम्बर देउरिनि अनगायै, भिम्बर देउरिखौबो जोङो मानियो थिगैनो मोनसे लिमिटेड एरियाफ्राव, खिन्थु बड'फाखौ गासिबो एरियायावनो मानियो।